खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोनजों गुबुन गुबुन समाजजों मोगा-मोगि आयदा नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थादों थिग बेबायदिनो दिनैबो जोङो गुबुन मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया मोगा-मोगि आयदा जों लाबोदों नोंथांमोना मिथिगौ दि बावैसो सान सिगाङाव जे गोदान दिल्लीयाव जे जाना थांनाय जे बड'लेण्ड महोत्सव बे महोत्सवखौ जों खुंफुंलांबाय थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनाय बे खुंफुंजाबाय आरो बे हाबाफारियावनो जों नुनो मोन्दों हादरनि गाहाय बिथां नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लादोंमोन आरो खोब मोजाङै बे हाबाफारिया जादों बेनि सायाव जों गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय बे समाव नाजागोन लोगोसेनो BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि माखासे दफा मावफुंनायनि सायावबो बे समाव जों सावरायनो थाखाय आखायाव लागोन आरो बेनि अनगायैबो जों राजखान्थियारि बिथिङाव नोजोर होयोब्ला जों मोनथिगौ जे मोनसे समाव जागायनानै थामहिनबा UPPL आरो BPF गुबुन गुबुन राजखान्थि हानजायाव थानाय जे बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ खौसेथिनि बाथ्रा बुंनाय बे बेसेबांलागै आवगायदों बेनि सायावबो जों मोगा-मोगि आयदा दिनै जोङो लाबोदों दिनै जोंजों लोगोसेनो दङ थामहिनबा बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनगोनां बिथाङा आफादगिरि बिथां गिबियाव नोंथांखौ बरायनो खुलुमबाय जों नुनो मोन्दों 15 आरो 16 नभेम्बराव नोंथांमोना गोदान दिल्लीयाव मोनसे गिदिरथार हाबाफारि जायखौ बड'लेण्ड महोत्सव होननानै नोंथांमोना बिमुं होनानै बे हाबाफारिखौ मावफुंबाय आरो बेवहाय मोनसे फिसा हारि बर' हारिया मोनसे फिसा हारि आरो खोब सुबुं अनजिमायाबो एसे खम होननानै जों बुंनांगोन आरो बेहाय हादरनि गाहाय नरेन्द्र मदिया बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों नर्थ इस्टआव जों नोजोर होयोब्ला गुबुन गुबुन हारिसाफोरनि हाबाफारियाव बिथांखौ बाहागो लानायखौ जों नुनो मोनाखै नाथाय बर' हारिनि नैबे हाबाफारियाव बड'लेण्ड महोत्सव गिबि हाबाफारिनि बिथाङा बाहागो लादों बेसेबां जाफुंसारनाय होननानै सानो नोंथाङा गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ आं बावहरदों दिनै गोलाव समनि उनाव बड'लेण्ड बुब्लिनि बे स्टुडिअ'आव नोंथांमोना हांख्रायनाय बायदि आं बाहागो लाफैदों थारैनो हारिनि आरो इयुन माखासे हाबाफारि मावनो गोनां बिथिङाव जोंनि सावरायनायनि गेजेरजों रायजो राजा बिथांमोननो जोङो मोजाङै मिथिहोनो हागोन गिबि नोंथाङा जिखौ सोंदों जे बड'लेण्ड महोत्सव खुंफुंनायनि सायाव थांनाय 15 आरो 16 नभेम्बरनि बे साननैनि हाबाफारि महोत्सबनि जि खुंफुंनाय बे हाबाफारिया बांद्राय गोलाव समनि प्रि प्लान नङामोन खोब मोनसे शर्ट पिरियडनि गेजेराव 15 सेप्तेम्बर बे 15 सेप्तेम्बरनि गेजेराव सानसे खालि माखासे गोबां इस्युसफोरखौ लानानै जेला जों डिसकास खालामबाय थादोंमोन थाबनो मेलेमाव बेबायदि मोनसे खिलिफैदोंमोन जे बर' हारिनि आइडेन्टिटि बर' हारिनि कालचार लेंगुवेज लिटारेचार जोंनि हारिनि गासै बिथिंफोरखौ आरो जों जिहेतु GI टेग मोनबाय 21 आइटेम बेखौ नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो फकास खालामनांगौ आरो बेखायनो ओरैबायदि बर' हारिनो मोनसे हाबाफारि नांगौ जे हाबाफारियानोखि मोनसे मास्टार स्ट्रक माने मोनसे एक्सन जायो आरो बेखायनो साननाय बायदियै सावरायनाय जानायसै दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो लिडारशिपखौ लानानै बर' थुनलाइ आफादजोंबो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौ सावरायनायसै आरो बर' हारिमु आफाद गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जिहेतु हाबाफारिखौ गोदान दिल्लीयावनो खुंनांगोन बेखौ जोङो साननाय बायदि जों सावरायबाय अनलाइन मिटिंबो खालामनाय जादों आरो गोबां खेब फिजिकेल मिटिं खालामनाय जादों आरो फाइनेलि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ हांख्रायनायनि गेजेरजों बे महोत्सबखौ बियो मेयार मोनसे फेस्टिभेल नङाबासिनो मेयार मोनसे रंजानायनिल' जोङो हाबाफारि बेबायदि लायालासेनो माने गिदिर मोनसे इन्ट्रेस्टआव जातीय इन्ट्रेस्ट जातीय आबेग अनुभुति जातीय जिखिनि जोंहा मर्यादा बेखौ जोङो बुहुमनि मानसिनो भारतनि मानसिनो मिथिहोनांगौ आरो बेखायनो जोङो एप्रच खालामबाय प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार अफिसाव आरो पलिटिकेलिबो आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो दिल्लीयाव मानगोनां सर्बानन्द सनवाल जे केन्द्रीय मन्त्रि दङ बिथांमोनखौबो एप्रच खालामनाय जादों आरो प्राइम मिनिस्टार अफिसजों जोङो थोंजोङै जगाजग खालामनाय जादों बे बेलायाव BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जथेस्थ' मदद खालामदों
दा थारैनो गोबां माने सर्ट टाइमाव बेबायदि हाबाफारिया 6 दाननि सिगां जायो प्लेनिं पलिसि गासिबो एरेन्जमेन्टआ गोरलै माने हाबाफारि नङा थेवबो जोङो गंनै स्पेशल ट्रेन बुकिं खालामनाय जादों आरो गुबुन गुबुन ट्रेनाव 1000निबो बारा जोंनि बाहागो लागिरिफ्रा थांदों माखासे एर'प्लेनजोंबो थांदों टाइम फेक्टरखौ नायनानै गोबां आलासि डिगनिटारिसफोरखौ जोङो बेबायदि एरेन्जमेन्टनि गेजेरजों थांहोनो गोनां जादों बा बेबस्था खालामनाय जादों ओभारअल बड'लेण्ड महोत्सबनि जि एचिभमेन्ट नोंथाङा जिखौ सोंदों बे एचिभमेन्टआ हारिनि थाखाय बिराद गिदिर मोनसे हिस्टरिक आरो मोनसे एसेट आरो केपिटेल जानानै थाबाय दा महोत्सब जाखांनायनि उनाव गोबां दिल्लीनि जायफोर माने सिनियर लेभेलनि रिपर्टार जायफोर एडिटर लेभेलनि बिथांमोना बुंदों जे प्रधानमन्त्रिया दिल्लीयाव खुंनाय जायखिजाया हाबाफारियाव बिथाङा खोब खम बाहागो लायो आरो प्रायरिटि बेसिसआव बाहागो लायो पलिटिकेल मिटिङाव बाहागो लायो आरो सरकारनि मिटिङाव बाहागो लायो मालाबा बेबायदि माने जायफोर भेटेरेन माने निउज माने मिडिया हाउस दङ बिथांमोननि सामिटफ्राव बाहागो लायो किन्तु बर' हारिनि बड'लेण्ड महोत्सब गिबि खेबनि थाखाय खुंनाय बे महोत्सबाव प्राइम मिनिस्टारा बाहागो लाफैदों बे जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर आरो बे जोंनि थाखाय माने जि एचिभमेन्ट जि एक्सपेक्टेसन दंमोन बिनि बेसेबांबा गोजौआव बे हाबाफारिया जाफुंदों नोंथांनिफ्राय मिथिनो लागोन जे हादरनि गाहाय नरेन्द्र मदिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बुंनायखौ जों नुनो मोन्दों जे बर' हारिया बिथांनि बा गोसोखौ जै खालामनो हाबाय होननानै बाथ्राखौ बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंनायखौ जों नुनो मोन्दों थारैनो बे आयदाजों बर' हारिया बिथांनिफ्राय माबा मोनसे मोननायनि बेफोरबायदि आसा थागोन नामा बे जोंनि मोनसे इन्टारनेल माने थांखि बा एजेन्डा जे बड'लेण्ड महोत्सबाव बर' हारिनि मोनसे इउनिटिखौ नेशनेल केपिटेलाव जोङो रिप्रेजेन्ट खालामनांगौ नैथि बाथ्राया जाहैबाय जे आं दहायनो बुंदों जे बर'नि आइडेन्टिटि कालचार लेंगुवेज लिटारेचारखौ नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव मिथिहोनांगौ थामथि बाथ्राया जाहैबाय जे पिस एकर्डनि उनाव जे भायलेन्सखौ जोङो नागारनानै सान्तियाव फैबाय दिनै सान्तिनि मोनसे बड'लेण्ड आरो मिज'रामनि उनाव नर्थ इस्टआव बर'फोरानो दिनै सान्तिखौ गायसननानै बाहाल लाखिदों बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै BTR Accord इमप्लिमेन्टेसनखौ आखरे आखरे मावफुंनांगौ आरो बेखौ जोङो डाइरेक्टलि आरो इनडाइरेक्टलि बबे लामाजों जोङो एप्रोच खालामनो हायो बे गासैबो बेयाव मोनसे जोंहा एजेन्डा हिसाबै दङमोन दा बेखायनो प्राइम मिनिस्टारा फैनानै बिथाङा बुंदों जे नोंथांमोना आंनि गोसोखौ जै खालामनो हादों आप लोग मुझे जीत लिया बे मोनसे हारिनि थाखाय मोनसे कमिउनिटिनि थाखाय प्रधानमन्त्रिनि जि पद मर्यादा बिथांनि जि स्टेटास नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव जों गोबां खेब थांनाय समाव भारत उदांस्रिया 1947आव जादों दिनैसिम उदांस्रिनि उनाव जे 75 years अफ इन्डियान इन्डिपेन्डेन्स भारतनि प्रधानमन्त्रिखौ मोनसे कमिउनिटिनि माहारियारि आफाद फरायसा आफादनि प्लेटफर्माव मालाबाबो मोनफेराखै आं दहायनो बुंदों सरकारि प्रग्रामाव पलिटिकेल रेलि पलिटिकेल प्रग्रामाव जों मोनदों किन्तु बेबायदि जातीय संगठननि प्लेटफर्माव मोनाखै मनमोहन सिं बिथाङा फैदों मालाबा सनिया गान्धीया फैदों बेयाव कमिउनेल राइट जादों भायलेन्स जादों बेखौनि डिस्टार्बेन्स एरिया हिसाबैसो फैदों किन्तु हारिनि आबेग अनुभूति सेन्टिमेन्ट इमसनखौ बुजिनानै रावबो फैयाखै दा बेखायनो बे हाबाफारियाव प्रधानमन्त्री नरेन्द्र मदिया फैनानै बुंबाय जे नोंथाङा मोना आंनि गोसोखौ जै खालामबाय नोंथांमोननि जि हप्स एन्ड एसपिरेसन दङ आसा आरो आकांक्षा बेखौ सुफुंनायाव एक बिन्दोबो बिथाङा माने नस्थ' खालामाबासिनो मावफुंनायनि थाखाय गासै प्रक्रियाखौ खालामगोन होननानै बिथाङा जोंनो स्पिचआव बुंदों लोगोसेयैनो बिथाङा बुंदों जे बड'लेण्डआव दिनै जे सान्ति फैबाय बे सान्तिखौ गुबुन नक्सालाइट एरिया मणिपुराव दा डिस्टार्बेन्स जागासिनो दङ कुकि आरो मैतेनि मोनसे कनफ्लिक्ट आरो भायलेन्स
गोबां माने किलिंस जालांबाय बेयाव दा बिथांमोनखौबो आपिल खालामदों जे बड'लेण्डआव थांनानै बर'फोरनि जे सान्थि जि प्रसेस बे प्रसेसखौ सोलोंनानै ला आरो बे मोनसे बिराद गिदिर लेसन होननानै बिथाङा बुंदों दा प्रधान मन्त्रीखौ जों जेरैबायदि वेलकाम खालामबाय हारिनाङैनो न' डाउट जों बेयाव 5000 पार्टिसिपेन्ट्स दङमोन गासै इण्डियानो लाइभ दूरदर्शननि टेलिकास्टआव नायदों गुबुन गुबुन ANI नि टेलिकास्टआव नायदों गुबुन गुबुन चेनेलाव नायदों आरो प्राइम मिनिस्टारा गावनि टुइटाराव मिनिट टु मिनिट माने 15 लाखनिबो बारा मानसिफोरा दिनै बेखौ बै टाइमावनो नायदों नेक्स्ट डे हिन्दुस्तान टाइम्सनि जि लिडारशिप सामिट दंमोन बे दिनखालि फिन प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा बुंदों जे मैया आङो बड'लेण्ड महोत्सवआव बर'फोरनि मोनसे हाबाफारियाव थांदोंमोन बे हाबाफारियाव थांनानै आङो जि मोनबाय आरो बेखौ बुंदों जे बे सान्थि स्थापन खालामनाय कालचार आरो लेंगुवेजखौ लानानै हाबा मावनाया जारिमिननि बिराद गिदिर मोनसे घटना होननानै बुंदों आरो बेखौ बयबो मिथिनाया मोजां अब्लासो गासै नेशनेल इन्टारनेशनेल मिडिया माने 140 कौटि देशबासिनि गेजेराव मोनसे हुवा दुवा थासारि जे बड'लेण्ड महोत्सवा मा उद्देश्यजों खुंदोंमोन प्रधान मन्त्रीया थांनानै मा बुंखो आरो वेलकाम स्पिचआव आं खोब सिम्पोल बेयाव ड्राफ्ट खालामदों 10 मिनिटनि गेजेराव आंनि वेलकाम स्पिचखौ आङो लिरनानै लादोंमोन आं बेबायदि वेल प्रिपेयार्डबो नङा जास्ट मोनसे फर्मेलिटि मेनटेन खालामनांगौ जे प्राइम मिनिस्टारखौ बरायनांगौ आरो बेबायदिनो 3 मिनिटआव आङो आंनि स्पिचखौ आं फोजोबदों वेलकाम स्पिचखौ बिथाङा जथेस्थ' आबेगिक जानायखौ आं उनाव जेला भिडिअ'आव नायबाय अब्लासो आङो नुदों खारन आङो आंनि खामानिखौ मावदों आरो बिथाङा आबेगिक जादों मानगोनां प्रमद बर' BTRनि चिफ बिथाङा जेला माने गावनि स्पिचनि रिमार्क्सखौ होयो बे खोथाफोरखौ खोनासंनानैबो बिथाङा आबेगिक जादों आरो आबेगिक जानायनि गेजेरजों प्राइम मिनिस्टारा मेगनाव मोदै हुगाराखै खिन्थु बिथांनि मेगननिफ्राय मोदै जि ज्रोम ज्रोम जादों बेखौ जोबनायनि बिनि भिडिअ'आव दिनैबो लाइभ नुगोन जे प्राइम मिनिस्टारा मोनसे हारिनि मोनसे जातीय संगठननि प्रग्रामाव फैनानै आबेगिक भाबै जि मोनसे बिथाङा स्पिच आरो स्टेटमेन्ट होबाय बे जोंनि हारिनि थाखाय बिराद गिदिर मोनसे ग्रेटनेस आरो थारैनो नैबे खुंफुंनायनि गेजेरजों दिनै एन्टायार आसामनि दल संगठनफ्रा माने टेलिफनिक वाट्सएपआव रिमार्क्स हरदों एन्टायार नर्थ इस्टआव बेबायदि आरो कुनु प्राइम मिनिस्टारखौ लाबोनानै मोनसे हारिखौ बै लेभेलाव लांनायनि हाबाफारिखौ गुबुन आफादफ्रा मालाबाबो खालामनो हायाखै आरो हागोन ना हाया बेबो माने कल्पनानि बाहेराव होननानै बुंदों दा बेखायनो थारैनो बे खामानिनि गेजेरजों बर' हारिया जि मोनसे एजेन्डा दंमोन बे एजेन्डाखौ जोङो बै लेहाराव माने अख्रां नांजासे जों हाबा मावनांगौनि जि बड'फानि जि मिशन भिजन दंमोन गेरेमसा माहारि दानांगौ बर'फोरखौ विश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनांगौ बड'फानि मोनसे एजेन्डाजों जों खामानि मावदों मोनथिनो थाखाय आखायाव लागोन बाथ्राया जिहेतु नोंथांमोना सिगाङावनो बड'लेण्ड महोत्सव बे महोत्सव सोंथि बा महोत्सव बिमुं होनाय बे बिमुं होनायखौ जों समाजारि बिजोंफोराव बेखौ सावरायनायखौ जों नुनो मोन्दों दा बे समाव नैबे समाव नोंथांनिफ्राय आं मोनथिगोन जे महोत्सव मानि थाखाय होनो गोनां जाखो बर' बिमुं मानि थाखाय होआखै बेफोरबायदि मोनसे सोंथि जाखांदों बेयाव जोङो खोब क्रिटिकेलि सानाखै बा क्रिटिकेलि जों नायाखै नर्मेलि नर्थ इस्ट फेस्टिभेल खुङो आरो ओरै कार्बि युथ फेस्टिभेल खुङो मिसिं युथ फेस्टिभेल बिनि अनगायैबो गोबाङानो बिदि खुङो दा जों नायबाय जे बर'फ्राबो मोनसे समाव माने गुबुन गुबुन फेस्टिभेल खुंदों दाबो खुङो खिन्थु जों बेखौ बारा साधारन लायाबासिनो जे नेशनेल केपिटेलाव खुंगोन आरो भारतनि जि माने राष्ट्र भाषा हिन्दी बड'लेण्ड बिमुङा एस्टाब्लिश्ड आरो बे वेल फकास्ड बड'लेण्ड होनना बुङोब्ला जेराव बर'फोरा थायो बेखौ बयबो मिथियो आरो गोलाव सम 30-35 बोसोर आन्दलननि गेजेरजों जोङो बड'लेण्ड BSC BTC BTR मोनथाम जों गोरोबथा मोनबाय बेखौ बयबो मिथिगौ दा बेखायनो बड'लेण्ड बिमुंजों बबे वार्डआ मानसिफोरखौ माने गोसोआव माने एट्राक्ट खालामगोन दा बेखायनो जोङो नेशनेल केपिटेलाव खुंनोखाय आदि महोत्सव खुंनाय जों नुदों गुजरात महोत्सव उरिष्या महोत्सव जोंबो सानबाय जे
बड'लेण्ड महोत्सवखौ होयोब्ला बे मोनसे वेल फकास जागोन आरो जेला नेशनेल केपिटेलाव प्रेस क्लाब अफ इन्डियायाव 4 नभेम्बराव प्रेस मिट खुंनाय जादोंमोन माखासे मिडिया सोंदों जे मानो आसाम महोत्सव खुङाखै मानो आसाम फेस्टिभेल जाया मानो बड'लेण्ड महोत्सव जों बुंदों जे आसामा एज ए स्टेट जोङो आसामनि सिङावनो दङ किन्तु आसाम हिसाबै बिथांमोना जथेस्थ' खामानि मावगासिनो दङ मावदों लाचित बरफुकननि 400 बोसोर जन्म जयन्ती खुंदों दा गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामबाय असमियानि बिहुखौ आरो फैबाय थानाय बोसोराव नोङो झुमुर मोसानो नागिरदों बागुरुम्बा मोसागोन होननानै बुंदोंमोन किन्तु दासिमबो खातां जानायखौ जोङो नुवाखै स्टेटनि स्पन्सरशिपनि गेजेरजों आरो फैगोन बोसोरावनो 2025आव 25,000 माने मोसाखावरिफोरखौ लानानै असमिया बिहुखौ आरो ग्रान्ड माने एनादार गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामबावनो नागिरनायखौ जों नुदों स' बड'लेण्डखौ लानानै बर'खौ लानानै आसामाव थानाय BTR बर' कसारि काउन्सिलाव थानाय बेंगल नेपाल त्रिपुरा मेघालय गासै बे बर'फोरखौ कनसेन्ट्रेट खालामनानै मोनसे प्लेटफर्माव बड'लेण्ड महोत्सव खुङोब्ला बर'फोरनि मोनसे ग्रेटार इन्टारेस्टआ साब जागोन जों बेखौ नुनानै बे महोत्सव टाइटेलखौ होदों गोजोननाय थाबाय नोंथाङा जिखिनि बाथ्रा बुंबाय नैबे समाव आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेथु जानानै थांबाय गोबां दफा मावफुंजायाखै आरो गोबां दफाफोरानो मावफुंजाबाय बे बिथिङाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बे नैबे BTR गोजोन गोरोबथा मावफुंनायाव भारत सरकार आरो आसाम सरकारा बेसेबां पजिटिभ बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि दफाफोर दङ BTR जिखिनि MOS जोङो मोनबाय अन पेपार गासिबो गोरोबथायानो ब्लेक एन्ड व्हाइट पेपाराव लिरनाय जायो बर' गोरोबथानि उनाव कार्बि गोरोबथा आदिबासि गोरोबथा आल्फानि गोरोबथा ब्रु रियांनि गोरोबथा जादों बावैसो NLFT ATTFनि गोरोबथा जादों गासिबो बे ब्लेक एन्ड व्हाइट कार्बि एकर्डआनो जा डिमासा एकर्डआनो जा किन्तु अभारअल 2020 एकर्डनि उनाव नर्थ इस्टआव आसामाव जेसेबां एकर्ड जाबाय बे गासै एकर्डनि गेजेराव दिनै जुदि इउनियन हम सेक्रेटारि गबिन्द महनखौ सोङोब्ला आरो बावैसो रिटायार्ड जालांनाय अजय भाल्ला जाय इउनियन हम सेक्रेटारि बिथांनि लेभेलाव जुदि कुइसन खालायोब्ला बा आइबिनि डाइरेक्टर तपन डेका बिथाङाबो बुंगोन आइबिनि जायफोरो माने रिटायार्ड आरो इन्टारलिकुटर जाना दङ NACNनि गुबुन AK मिश्र बिथाङाबो बुंगोन आसाम सरकाराबो बुंगोन जे गासै एकर्डनि गेजेराव मेक्सिमाम लेभेलनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन जादों होनना बुङोब्ला बर' पिस एकर्डआ जादों आरो प्रसेसआव दङ बिनि गुबुन मोनसे कारनाबो बेनो बिथांमोना जेब्लायबो बुङो जे बर'नि जि एकर्ड सिगनेटरि सरकाराव दङ जायफोर सिगनेटरि आरो माखासे सरकाराव गैया किन्तु इउनाइटेड जि मोनसे एफर्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफाद UPPL जि दङ NDFB ex-NDFB बारग' दैदेनगिरिफोर जोंनि जि एप्रोच जोंनि जि प्रेसार बिल्डिं आरो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि मोनसे माने किउरियासलि कनसिस्टेन्टलि जि नारसिननाय बिनि थाखायनो बर' एकर्डआ नैबे लेभेलसिम इमप्लिमेन्टेसन जादों होननानै बिथांमोना जोंखौ बारे बारे बुंदों कार्बि एकर्डनि सायाव दिनै दायित्व लानानै खामानि मावग्रा गैया एकर्ड खालामबाय जोब्बाय आफादा कुनु दा माने अर्गेनाइज मेनाराव गैलिया डिमासायाबो बिदिनो आदिबासि दा नोङो वेलफेयार काउन्सिल दादों बिथांमोनाबो बै लेभेलसिम सौहैयाखै फारसेथिं नोङो गुबुन जायफोर अर्गेनाइजेसनफोर दङ दा बेखायनो जोंनि टारगेटआ नैबे एकर्डआव दङमोन जे 60 खान गामि दा जि हाबबाय बे 60 खानल' नङामोन जोंनि एकर्डनि जि मोनसे क्ल'ज सिमा बारायनाय गहपुरनि सिमुलिगुरिसिम आरो लेटेस्ट 13 सेप्टेम्बर भारत सरकारजों जि रायलायबाय आरो बिनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रिजों जोङो 21 सेप्टेम्बराव जि रायलायबाय गासै एकर्डखौ जोङो ट्राइपार्टाइट रिभिउ दिल्लीयाव खालामदों आरो आसामाव खालामदों दा बेखायनो 400-500 गामिनि गेजेराव 60 खान गामिखौ सोबाय 60 खान गामिखौ एडमिनिस्ट्रेसन कन्ट्रलनि जि माने केपासिटि दा BTRआव फैबाय एनादार गामि जोंहा सोबावनांगौ सोनायनि गेजेरजों समस्ति बारायनांगौ समस्ति बारायनायजों लोगोसे जोंनि जि इन्टारनेल बेबस्था
माने एडमिनिस्ट्रेटिव फाइनेन्स आरो जोंहा एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ बे पावारखौ बारायनांगौ आरो बेखायनो नैबे माने 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों विन्टार सेसननि दा पार्लियामेन्ट सोलिगासिनो दङ जों बुंदों जे विन्टार सेसनाव बिनि माने एमेन्डमेन्ट बिला फैनांगौ जिहेतु 2019आव बियो फैदोंमोन बिफोर जोंनि एकर्डनि सिगां कार्बि आरो डिमासाखौ लानानै दा बेयाव जोंनिया इनक्लुड गैयामोन दा बेखौ इनक्लुड खालामनायनि गेजेरजों बे बिलखौ लाबोनांगौ लाबोनायजों लोगोसे कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु दङ आरो बर' कसारि काउन्सिलनि गामि थिसननाय समस्ति दानाय बिसायख'थि खुंनाय फरेस्ट राइट एक्ट हा होनाया दासिम 26,000 जाबाय बेबो एकर्डनिनो मोनसे फिथाइ एकर्डनि सिगाङाव बेबायदि हाखौनो मास लेभेलाव होनाय जायाखैमोन दा बिटिआरआव 15,000सो होनाय जाबाय सनितपुर बिश्वनाथाव बिदिनो माने 13-14,000 होनाय जाबाय दा बेफोरखौ नायोब्ला फरेस्ट एरियायाव माने फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर एचिभमेन्ट स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव 10टा कलेजखौ लानाय जादों कलेजा दंबावो हायार सेकेन्डारि हाई स्कुल एलपि एमइ बेखौ लानायनि खोथा सीएम बिथाङा कमिटमेन्ट होदों दा जों बुंदों जे गासैबो प्रक्रिया टाइम बाउन्ड स्पिडि मेनाराव जानांगौ जिहेतु एकर्डनि टाइम फ्रेमा 4 बोसोर जोब्बाय 5 बोसोर जानोसै 2025नि 27 जानुवारियाव 5 बोसोर जागोन दा बेखायनो भारत सरकारा अमित शाह बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन नेशनेल कमिटमेन्ट आरो स्टेट कमिटमेन्ट जे टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसन जागोन आरो बे बेलायाव दाख्लैयो गिबि माने भारतनि गाहाय मन्त्रि बिथाङा जि मोनसे गावनि स्पिचआव जिफोर माने एड्रेस खालामबाय इंगितफोरखौ होबाय आरो बे सावरायनायनि उनाव इउनियन हम मिनिस्टार बिथाङा इमार्जेन्सि इन्टारनेल लेभेलनि जेखौ आङो बेयाव बुंनाङा मिटिं कल खालामनानै बर' एकर्डनि जिफोर क्ल'जआ हाफ दान दङ जिफोर माने अन प्रसेस दङ खिन्थु डिले जादों बे गासिबो माने स्पिड माने ट्रेकआव खारनांगौ आरो कुनु कारनाव बियो माने जेरावबो जाहाथे थाबथाया बे खोथाखौ लानानै माने बुंदों दा बेखायनो आं सानो जे गासै एकर्डनि क्ल'जफोरा गथा गथायै जों जिखौ सानदों माखासे मावफुंजाबाय माखासे प्रसेसआव दङ माखासेया डिले जादों जों बेखौबो मानियो किन्तु डिलेनि थाखाय जोङो नेनानै थायाखै जिरायनानै थायाखै गभर्नमेन्टखौ जोङो प्रेसाराव काटगारायाव दोननानै खामानि मावहोदों फारसेथिं एनडिएफबिनि जिखिनि केसफोर दङ जोंहा जे 4,203निनो रिहेबिलिटेसन होनाय जाबाय 678 बाखि दङ गिबि मन्थ्रिया बुंदों जे डिसेम्बरनि गेजेराव फाइनान्सआ क्लियार खालामनानै बिसोरनि एकाउन्टआव फैसाया हाबगोन बे जोबगोन बिनि उनाव केस उइथड्रवेल दासिम जिखिनि केस उइथड्र खालामनाय जाबाय 200नि बारा एनादार माने एक्सेप्ट माने सिरियास टु सिरियास हाइनियास क्राइमनि बादै बिनि सायावबो बिबेसना जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों 21 तारिखआव बाखि जेसेबां एनडिएफबि रिलेटेड केस दङ थाना आरो एसपिनिफ्राय रिपर्ट लानानै एफआर खालामनायनि गेजेरजों बा बेखौ स्र' खालामनायनि गेजेरजों सरकारि माने पाब्लिक प्रसिकिउटर होनानै बेखौ उइथड्र खालामनायनि प्रक्रियाखौ स्पिड आप खालामनांगौ होननानै गिबि मन्थ्रिया माने अर्डार होदों आरो बेखायनो स्पेशल ब्रान्च लेभेलाव हम डिपार्टमेन्ट स्टेट लेभेलाव बे खामानिया सोलिगासिनो फारसेथिं नोङो मार्टियार परियालनो जि फैसा होनांगौ दिनै एबसुनि मार्टियार एनडिएफबिनि मार्टियार बिथांमोना जायफोरा 5 लाख थाखा सिगाङाव मोनाखै गोबां माने बड'लेण्ड मुभमेन्टनि मार्टियारफ्रा सोरबा 1 लाख मोनदों 2 लाख मोनदों खिन्थु 5 लाख मोनाखै आरो बे मोननायनि बेलायावबो एकाउन्ट पेमेन्ट जायाखैमोन गोबां माखासे बेयाव डिसक्रिपेन्सि खेलिमेलि माखासे थासारिफोरा जादों दा बेखायनो प्रायरिटिया जाबाय एनडिएफबिनि मार्टियारनो माने अनसुंथाइ होनांगौ एबसुनि मार्टियार जायफोरा मोनाखै बिथांमोननोबो जास्टिफिकेसन होनांगौ दा बेखायनो एनडिएफबिनि मार्टियारनि बेलायाव फार्स्ट फेज आरो सेकेन्ड फेज माखासे फिसा फिसौ जेंना नुजादों लिस्टिं खालामनायाव जेनुइन मार्टियारखौ सेलेक्सन खालामनायाव दा बेखायनो एनडिएफबि बिथांमोनखौ दायित्व होनाय जादों जे जेनुइन मार्टियार जाय रावबो जाहाथे थालाङा बे बेलाखौ नायनानै फाइनाल लिस्टखौ होनांगौ आरो जत' जि जायो जिफोरा मोननांगौ बेयाव कुनु कारनाव बन्सित जाया होननानै खोथाखौ होदों दा माखासे हमवर्कआ जोंनिबो सरकारखौल' जोङो डाइरेक्ट बुंबाय थाबा जाया माखासे हमवर्कआ जोंनि बे हमवर्कफोरखौ जोङो मावफुङोब्ला थारैनो बेनि गेजेरजों जोङो गोख्रैनो फिथाइखौ मोनगोन सम सम जों नुनो मोनो खायसे खायसे बारग' एनडिएफबिफोरनाव सामन फैनाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो केसनि बेलायाव
दा बे बिथिङाव दा माबायदि थासारि बेयो सामननि बेलायाव जिखौ जोङो बुंबोबाय थादोंमोन दिल्लीयावबो बुंदों दिसपुराव बुंदों दा मोनसे लेभेलाव जों बेखौ स्र' खालामदों जे नागालेण्डनिफ्राय सामन फैयो मेघालयनिफ्राय फैयो अरुणाचलनिफ्राय फैयो दा बे केसफोरखौ लानानै आसाम सरकार आरो भारत सरकार बिसोरो चिफ सेक्रेटारि लेभेलाव लाइजाम लिरनायनि गेजेरजों बै जे हम डिपार्टमेन्टआ बिसोरनि माने अधीनाव थायो कर्टआ फाथायहरो आरो जोंनि थानाया बा जोंनि एसपि अफिसा जोंनि इन्डिभिजुवेल बेक्तिनो दैथायहरो बेबायदि सामन वारेन्ट हरनायनि थाखाय एकर्डनि उनावबो जे मेन्टेलि हेरेसमेन्ट जादों सानै जोंनि बारग' एनडिबि बिथांमोना माने थैनो गोनां जादों प्रेसाराव मेन्टेल प्रेसाराव आरो बेखौनो एग्जाम्पल हिसाबै लानानै जों दिल्लीयाव बुंदों जे सामन आरो वारेन्ट थांनायनि थाखाय सानै भिक्टिम जानो गोनां जाबाय एनादार भिक्टिमखौ जों लुबैया आरो बेखायनो बेफोरो बन्द' जानांगौ जिहेतु आयेन बायदियै कर्टआ दैथायहरो एकर्डआ पलिटिकेलि जादों गभर्नमेन्ट आरो मुभमेन्ट ग्रुपनि गेजेराव आयेना गावनि जायगायाव आयेननि खामानिखौ मावो दा बे आयेन आरो मुभमेन्ट ग्रुप आरो पलिटिकेलि गभर्नेन्स बा गभर्नमेन्टआ जि एग्रिमेन्ट खालामदों आयेना बेखौ मिथियोब्लाबो लिगेलि बेखौ मिथियै बायदि बिथांमोना थायो दा बेखायनो जोंनि खामानिया सरकारनि खामानिया जाहैबाय जे पलिटिकेल कमिटमेन्ट पलिटिकेल एग्रिमेन्ट सरकारनि एग्रिमेन्ट सान्तिनि सार्थ एग्रिमेन्ट जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि संबिधानिक आरो राजनैतिक अधिकारनि थाखाय जिहेतु एग्रिमेन्ट बेखायनो बे बाथ्राफोरखौ कनसार्न अथरिटियाव एड्रेस खालामनानै समाधान खालामनायनि थाखाय रायलायदों आरो दा नैबे माने समसिम वारेन्ट आरो सामन फैनाया माने एसे खम जाबाय आरो जों हादों माने सानगोन जे मोनसे समसिम बियो जोबहैगोन जिहेतु भुटानाव थानाय सा 6 एनडिबि बिथांमोनखौ भुटान सरकारा माने सिम्पेथेटिक ग्राउन्ड आरो पिस माने एकर्डनि मोनसे नायजता होनानै बिथांमोना माने बिना सर्तभाबै बिथांमोनखौ हगारनानै होबाय दा नेपालाव सासे दङ आरो जोंहा जेलाव जिखिनि दङ मानगोनां रन्जन दैमारि आरो माने जर्ज बर' बाखि जिखिनि टीम लोगोसेनो एनआईए केसाव सिबिआइआवथ' मोनसे थाबाय एनआईए केसाव दङ बिथांमोनखौ हगारनायनि थाखाय जिखिनि जों आर्जि होनांगौ भारत सरकारनो आसाम सरकारनो पलिटिकेलि बिखौ माबायदि बिबेसना खालामनानै लाबोनो हायो गुबुन मोनसेया जाहैबाय जे आयेननि प्रक्रियाजों माने उकिलनि गेजेरजों बेयाव माने आर्गुमेन्ट होनायनि गेजेरजों माखासे जास्टिफिकेसन ग्राउन्डखौ नायनानै बिसोरखौ जों आयेननि माने गेजेरजोंबो दिहुनना लाबोनो हायो नामा एप्र'चआ मोननैजोंबो पलिटिकेल आरो माने जुडिसियारि सिस्टेमजों दा बेखायनो मिजिं थिदों जे जोंनि गेजेराव गोबां बेखौ लानानै दान्थे बिदान्थे जायो आर्गुमेन्ट होलायनाय जायो आरो क्रेडिट गेमाबो सोलिया नङा सोलियो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो क्रेडिट लानायनि खुनु बाथ्रा गैया जों मालाबाबो क्रेडिट लुबैयाखै निरबैसिन्न भाबै माने रिलेन्टलेसलि माने एकर्ड इमप्लिमेन्टेसन जेलाव थानाय केस उइथड्रयेल बेफोरखौ जोङो माने मावगासिनो दङ गोबां इन्टारनेल खोथाफोर दङ जिखौ जोङो मेडियायाव बुंनो हाया खारन बे जातिनि सार्थनि बाथ्रा आरो इन्टारनेल एजेन्डाजों जों बिथांमोनखौ बख'नानै लाबोनाया जोंनि प्रायरिटि एजेन्डा आरो बेखायनो जों सानो जे आफादफोरा संजमनि गेजेरजों क्रेडिट गेमाव थांलायाबासिनो जोङो समाधाननि बा सलुसननि बाथ्राखौसो बांसिन इन्ट्रेस्ट होनांगौ अब्लानो जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि 100% जे मोनसे जोंनि सलुसनखौ जों मोनगोन होननानै जोंहा फोथायो BTR Accord बुङोब्ला जोङो नैबे समाव जे जेलाव थानाय जोबथेसालियाव थानाय बा एनडिबिफोरखौबो जों मख'नांगोन रायखांनांगोन जिहेतु जाखिनि बर' रायजो राजाफ्रा एकर्डखौ जे बिनि इन्ट्रेस्ट बा बिनि खामानि मावनायखौ जों मोनफुंबाय फारसेथिं जेलाव थानाय थाबोनाय जे बारग' एनडिबिफोर दङ दा बिथांमोननि उदां अख्राङाव फैनायाबो जोबोदनो गोनांथि दङ दा बे बिथिङाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे जों नुनो मोनदों जे बावैसो सान सिगाङाव मानगोनां बिथां रन्जन दैमारि बे रन्जन दैमारिनो सेसन कर्टआव जिखिनि जाजमेन्ट बिथाङा दाय गैयै होननानै फोसावबाय दा बे बिथिङाव नैबे सिबिआइनि केस बे केसनि बेलायाव नोंथाङा माबायदि बुङो बिथाङा सिबिआइ केसाव बा बर' राजाफोरा लुबैनाय नोंथांमोना लुबैनाय जे उदां अख्राङाव रन्जन दैमारिजों लोगोसे जाखिनि बेवहाय जोबथेसालियाव दं बिथांमोननि उदां अख्रां फैनायनि सायाव बेयाव मोननै बिथिं दङ जे जिहेतु बे माने आइनि मेटार कर्ट जुडिसियेल मेटार
बयबो बिनि सायाव वेल कनसार्न दाख्लैबावै जि स्पेशल अपारेशन इउनिटनि मोनसे केस दंमोन आरो स्पेशल सेसन कर्टआ बेयाव दाय गैया होननानै बिथांमोनखौ माने रायदान होदों बा दखमुक्त होननानै रायदान होदों बेयाव रन्जन दैमारि मानगोनां बिथां आरो ओरै अरबिन्द राजख'वा आलफानि अनुप सेतिया शशधर चौधुरी गोबां दङ प्राय 10-11 जन बे कर्टआ बिथांमोनखौ दाय गैया होननानै माने भार्डिक्ट होबाय जिहेतु आलफायाबो शान्ति सुक्तियाव फैबाय NDFB आबो शान्ति सुक्तियाव फैबाय बे दिगजों बियो माने क्लियार गुबुन मोनसेया जाहैबाय जे रन्जन दैमारि आरो जोंनि जिखिनि NDFB नि दैदेनगिरि बिथांमोनखौ एकर्डनि सिगांनो CBI नि स्पेशल कर्टआव फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों माने भार्डिक्ट होनाय जादों आरो भार्डिक्ट होनायनि उनाव बे भार्डिक्टखौ चेलेन्ज खालामनानै गुवाहाटी हाइ कर्टआव पिटिशन होनाय जादोंमोन गुवाहाटी हाइ कर्टआबो बे CBI नि स्पेशल कर्टनि भार्डिक्टआव कुनु सोलाय सोल' खालायाबासिनो जे माने लाइफ लं जि इमप्रिजनमेन्ट बा लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट दंमोन बियो 13 बोसोर बा 14 बोसोर जि टार्मानो जाया मानो बेखौनो बाहाल लाखिनानै गुवाहाटी हाइ कर्टआबो सेम भार्डिक्टखौ बिथांमोना लाखिदों आरो दिनै बे भार्डिक्टखौ आइननि गेजेरजोंनो बस'नानै रन्जन दैमारि आरो गासै जिखिनि टीम दङ बेखौ लाबोनायनि थाखाय प्रक्रिया सुप्रिम कर्टसिम सहैबाय NDFB बारग' दैदेनगिरिफोर ABSU जों ज' रायलायदों BTR सरकार प्रमद बर' बिथां गबिन्द बसुमतारी बिथांजोंबो रायलायदों रायलायनानै मोनसे मेकानिजम बानायनाय जादोंमोन जे सुप्रिम कर्टआव पिटिशन होनाय जाथों आरो मोजां उकिल हमनाय जाथों बेयाव नांनाय जेसेबां लजिस्टिक खरसा पाति जि दङ सरकारि भाबै बेखौ बहन खालामनाय जाथों बे इन्टारनेल बाथ्रा बेखौथ' बुंनायनि खोथा गैया खिन्थु नोंथाङा जिहेतु सोंबाय आङो खोथाखौ जिहेतु मिथियो आं बुंनांगोन बिनि अनगायै ABSU बारग' NDFB जोङो पलिसि लेभेलाव सरकारखौ भारत सरकार आसाम सरकारखौ बा जिहेतु हम डिपार्टमेन्टआ बे गासै बिथिंखौ नायो CBI आबो भारत सरकारनिनो मोनसे एजेन्सि इन्डिपेन्डेन्ट जदिव बडि शान्तिखौ बिथा खालामनानै बिथांमोनाबो बेखौ नायनांगौ आरो बे CBI नि जि स्पेशल जि राय बे रायनि सायाव सरकारि उकिलाबो जिहेतु थाङो बेखायनो भारत सरकारखौ जोङो बुंनाय जादों जे जाहाथे कुनु अबजेक्सन होआ दा बे गासै प्रक्रिया सोलिगासिनो दङ दा बेखायनो शान्ति सुक्ति जाबाय जेलाव थानायनि कुनु खोथा गैया बेखौ हय बेल होनांगोन नङाबा फाइनेलि बे केसखौ डिसमिस खालामनानै बस'नानै जों मानसिफोरखौ लांदां अख्राङाव लाबोनांगोन दा बेखायनो दाखालि बड'लेण्ड महोत्सवआव प्रधान मन्त्रिनि सिगाङावनो मानगोनां BTR चिफ प्रमद बर'नि स्पिचआव खोथाखौ स्पष्ट प्लेस खालामनाय जादों जे जेलाव जोंनि बिदा फंबाय माखासे दंबावो बिथांमोनखौ लांदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय मानगोनां प्राइम मिनिस्टार बिथाङा जाहाथे स्टेप लायो बिनि थाखाय जों आपिल खालामबाय बे बेसेबांबा मोनसे गिदिर प्राइम मिनिस्टारनि खाथियाव बे मोनसे माने आपिल दा बेखायनो नैबे जे हियारिंनि मेटार नोंथाङा मिथिगौ जे दिनै दाख्लैबावै मोनसे डेट फैदोंमोन बे डेटआ माने रिसिडुल जानानै दिनै फैदों चिफ जास्टिस अफ सुप्रिम कर्ट बिथाङा सोलायनायनि थाखाय दिनै फैदोंमोन किन्तु दिनै बेयाव फुल हियारिं बेबायदि जादिया आरो एनादार टाइम बेखौ एक्सटेन्ड खालामनाय जादों जों मिजिंथियो जे बेल पिटिशनानो जा बा फाइनाल बेखौ माने केसखौ फोजोबनायानो जा बा गुवाहाटी हाइ कर्ट आरो CBI नि जि स्पेशल कर्टनि भार्डिक्टआनो जा बेखौ जोङो बस'नानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो उदां अख्राङाव मोनगोन बे मिजिङा जोंहा दङ आरो NIA नि कर्टआव जायफोर साथिजन दङ बिनि थाखाय NIA स्पेशल कर्टआव आरो गुवाहाटी हाइ कर्टआव जायफोरखौ अलरेडि लाइफ माने इमप्रिजनमेन्ट होबाय डेथ पेनाल्टि होबाय बिनि थाखाय उकिलफ्रा खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो जिहेतु ल' प्रसेसा मालाबा स्पिडै खारो मालाबा स्ल' डाउन जायो दा बे प्रक्रियाखौ नायनानै जोङो केसनि लिस्टिंफोरखौ नायनानै जों आवगायलांनांगोन किन्तु बे खोथाया थारैनो दुखुनांथाव जे जोंनि जायफोर जेलाव दङ बिथांमोननि न'खरनि अबस्थाया जोबोद गाज्रि बिथांमोननि न'खरनि
जानाय लोंनायनिफ्राय सोलिनायनिफ्राय न'खरनि गासै जि बेबस्था बे बिराद गाज्रि थासारियाव दङ आरो बेखायनो जोङो सम सम बिटिआर काउन्सिलखौ खावलायनाय जादों जे बे न'खरफोरनि थाखाय मा बेबस्था खालामनो हायो आरो बे दिगाव काउन्सिला थांखि लागोन माखासे बिथिङाव बिथांमोना हाबाफारिबो मावदों बिथांमोना बेखिनिखौ जोंनो फोरमायदों नोंथांनिफ्राय आं मोनसे खालामगोन जिहेते जों मिथिगौ नोंथांमोना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हादरनि गाहाय नरेन्द्र मदि बिथांमोनजों एसे खाथि सोमोन्दोआव जेरै प्रग्राम खालामबाय थानाय जों नुनो मोनो आरो बे बिथिङाव एकर्ड मावफुंनायनि बेलायाव एसे लासै जानायखौ बा लासै जानाय मोनदांदों रायजो राजाफ्रा मा बुङो बे समाव ना मोनसे एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय बेबायदि खुनु टाइम लिमिट थाया किन्तु खोथाया जाहैबाय जे जोंनि प्रायरिटिया 2020 उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि टप मोस्ट प्रायरिटि एजेन्डायानो जाहैबाय जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जेरैबायदि 2003 बिटिसि सुक्तिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैनायनि उनाव एबसुनि प्रेसाराथ' दङ जातीय संगठन आरो बे एकर्डखौ समर्थन होग्रा आफाद हिसाबै जिहेतु आन्दलनखौ ज' खालामदोंमोन किन्तु बै समाव एबसुआ सहि होआखै एबसुआ मानो सहि होआखै बेफोरखौ दा पलिटिकेल मोनसे कुइसनबो खालामो खोथाया जाहैबाय जे एबसुआ एनादार टाइमनि थाखाय आलादा रायजोनि आन्दलन खालामनांगौ बेखायनो सहि होआखैमोन आरो बै समाव बुजाबुजिनि गेजेरजोंनो जादोंमोन दा हाग्रामा महिलारिया माखासे एकर्डनि दफाखौ मावफुंबाय माखासेखौ मावफुङाखिसै माखासे आद्रा थाबाय जों लुबैयाखै आरो जोङो मोनसे वाचडग बायदि नोजोर होनानै प्रेसार बिल्डिं खालामनानै गणतान्त्रिक भाबै जोंनि आवाजखौ जोङो प्लेस खालामदों आर्गुमेन्ट प्लेस खालामदों इभेन जों बे लेभेलसिमबो बुंदों जे एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जायाबा एनादार टाइमनि थाखाय आन्दलन जागोन आन्दलना जाहैबाथ' सेपारेट स्टेटनि थाखायनो जागोन क्लियार काट बेयाव खुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया दा जिहेतु मोनसे टाइम फ्रेम थायो दा बेखायनो जोंनि जि मोनसे कर्डियेल जि रिलेसन भारतनि प्रधान मन्त्रिखौ दाख्लै जोङो महोत्सबआव खाथियाव मोनबाय बिनि सिगाङाव बिथाङा माने 7 फेब्रुवारि 2020 एकर्डखौ वेलकाम खालामनायनि जि सेरेमनि बिथाङा बाहागो लादोंमोन जेराव 8-9 लाख बर' हारिनि आरो गुबुन हारि हारिसाफोरा बेयाव बाहागो लाफैदों बे मोनसे आलादा प्रग्राममोन दाखालिनिया मोनसे आलादा प्रग्राम गिबि मन्त्रि बिथांखौ जोङो जथेस्थ' गुबुन लेयाराव जोङो प्रेसार बिल्डिं खालामनानै जोङो दिनै बाध्य'आव बेखिनिखौ मावनो हादों दा बेखायनो माखासे क्ल'जआ क्रिटिकेल माखासे क्ल'जआ इजि आरो बेखाय जि क्ल'जफोरा माने खोब बारा टेक्टिकेल नङा बा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि पर्यायनि जायफोर दफाफोरा माने नङा बेफोरखौ जोङो थाब मावफुंनो हादों किन्तु संबिधानिक भाबै बेयाव माने गोबां क्लियारेन्सनि गोनां जायो माने लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनि फाइनेन्स डिपार्टमेन्टनि बा गुबुन डिपार्टमेन्टनि दा बेखायनो माखासे क्ल'जआ जटिलताया ओंखारदों एसटि हिलनि बेलायाव कार्बिया प्लेनाव एसटि मोननांगौ बर'आ हिलाव एसटि मोननांगौ बेथ' क्लियार काट बिथांमोनाबो लिरना लाबोदों एकर्डआव किन्तु बिथांमोननो माखासे सेक्सना दिनै बर'फोरखौ एसटि जाजानो बायो दा बेफोर माने बाधाफोरा माखासेया दङ आं सानो जे आसुनि आसाम सुक्ति जि खालामनाय दिनै माने गोलाव सम जाबाय प्राय माने 35 बोसोर बारबाय दिनैसो आसाम एकर्डनि माने बिप्लब शर्मानि रिपर्ट बायदि 62 जिफोर माने बिप्लब शर्मानि रिकमेन्डेसन दङ जे आसाम एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय 6 नम्बर दफाखौ मारै मावगोन 10 नम्बरखौ बोरै मावगोन असमिया पिपोल नायनि डेफिनेसना मा दिनैसो आसाम सरकारा 42टा रिकमेन्डेसनखौ फुल फेजेड मावफुंनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावनो सिद्धान्त लादों व्हेरेस प्रफुल्ल महन्तआ माने गिबि इलेक्सनाव हितेश्वर शइकिया माने एकर्डनि उनाव माने सरकार सिमफायनानै फ्रेश इलेक्सन पार्टिनायनि उनाव प्रफुल्ल महन्त एकर्ड सिगनेटरिया आसुनि बै समनि आफादगिरिया माने मासि लादों 5 बोसोर सरकाराव बिथांमोना कमप्लिट खालामासै नेक्स्ट टार्माव हितेश्वर शइकिया फैबाय बिनि उनाव खेबसे आरो टार्म मोनबावबाय दा गावनि सरकार गावनो खालामनाय सुक्ति बिथांमोना बै टाइमाव मावफुङाखै कंग्रेसनि टाइम थांबाय तरुण गगैनि फैयै दिनै बिजेपिनि सरकाराव
जायफोरा सिगनेटरि नङामोन जायफोरा माने बे एकर्डजों बारा डाइरेक्ट थोंजों लिंक गैयामोन आइडिअलजिया आलादा पलिटिकल पार्टी जातीय आफाद किन्तु दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा आसाम सुक्तिनि माने ए टु जेड बिथांमोना मावफुंनो थाखाय दारिकमा मावफुंनो थाखाय दिनै इनिसिएटिभ लादों दा बेखायनो जोङो नागाराखै नागारनायनि बाथ्रा गैया आसाम एकर्डआ जि डिले जादों बे डिले जानायखौ जों लुबैया जोंनि एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ लानानैसो जोङो फकास पइन्टआव खामानि मावदों आरो जोंहा बेयाव इसेबो माने मेंनाय आरो जिरायनाय गैया एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगोन आरो बिनि थाखाय सरकारखौ नारसिननायनि बेलायाव एबसुनाय माहारियारि आफादा जोङो थोंजोङै गोख्रोङै हाबा मावलांगोन नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु नोंथाङानो जागायजेनदोंमोन जे बर'नि राजखान्थियारि हान्जाफोर थामहिनबा बेनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा खौसेनि थाखाय बाथ्रा बुंदोंमोन जिहेतु खौसे जानानै बर' हारिनि थाखाय बा बर' हारि दाफुंनायाव खामानि मावनांगौ होनना नोंथाङा बाथ्राखौ बुंदों बेसेबां आवगायना दं बेयो मोनसे पलिटिकेल मेटार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हाबा मावनाय जोंनि संबिधानानो जा बा जोंनि 1967 निफ्राय दिनैसिमनि जि ट्रेक रेकर्ड एबसुनि जि जारिमिन बे जारिमिनाव मालाबा मालाबा पलिटिकेलि जों इनिसिएटिभ लाबोनो गोनां जादों मालाबा जोङो साक्सेस जादों आरो मालाबा बियो बबेबा एंगोलाव बियो एसे माने स्टपबो जादों जों फेलार जायाखै आरो फेलार जानायनि बाथ्रा गैया जातिनि सार्थआव जि एजेन्डा जि थांखि आरो जि इस्युखौ लानानै जोङो टेकआप खालामनांगौ जोङो खालामबोदों दा बेखायनो नों नाय जे 1967 बे समाव प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम बेबो जोनोम जादों एबसुआ गिबि जोनोम जादों बिनि उनाव पिटिसिनि जोनोम इन्दिरा गान्धीया बै समाव घोषणा होदों माने जि हिल लिडार्स कनफारेन्सआव माने नर्थ इस्टखौ बा आसामखौ बै समाव जि आसाममोन गासै 7 सिस्टारा बेखौ माने फेडारेल स्ट्राक्चाराव दाफामफिननाय जागोन दा रिअर्गेनाइजेसननि मेटार फैनाय लोगो लोगो बै समाव माने बयबो माने एलार्ट जाबाय बयबो एवेर जाबाय आरो गावबा गावनि राइट्स जों आसामाव थाया जोङो खासि सोरबा जोङो माने मिज' सोरबा जों नागा सोरबा जोङो माने बेबायदिनो गोबां मणिपुरि गावबा गाव माने जि एजेन्डाखौ लानानै बिथांमोना आवाज होबाय आरो पिटिसिया बै समाव पलिटिकेलि आवाज होदों एबसुआ पिटिसिनि आन्दलनाव उदय आसलखौ माने जोङो सापर्ट खालामनानै खामानि मावदों भाषानि आन्दलन फैबाय रमान स्क्रिप्टनि आन्दलन बे आन्दलनाव दुलाराय बर' फरायसा आफादा युथ फर्स हिसाबै जोङो खामानि मावदों बै समाव बैनि समनि दैदेनगिरिफ्रा फैयै फैयै आसु आन्दलननि टाइमावबो गोबां बर'फ्रा आसामनि सार्थआव मदद होबोदों जायगा जायगा बेनि उनाव जों नुबाय जे बर' हारिनि स्पेसआ बहाव बर' हारिनि जि फिउचार माने जोंनि सेफ्टि सिकिउरिटिया बहा जोंनि पलिटिकेल राइटआ बबेयाव जोंनि संबिधानिक माने अधिकारा बबेयाव बेखौ लानानै जेला बड'फानि नेतृत्वआव माने बड'लेण्ड आलादा रायजोनि आन्दलन जाबाय बे आन्दलनखौ बिथा खालामनानैनो 91आव इलेक्सन दारायनो गोनां जादों इन्डिपेन्डेन्टलि 10 जन एमएलए देरहादों बिनि उनाव 1995-96 2001 सनाव फिन आरो एमएलए मोनदों दा बिएसि एकर्ड बिटिसि एकर्ड बे पलिटिकेल जि पलिसि आरो डिसिसननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नन पलिटिकेल आफादबाबो नन पलिटिकेल केरेक्टारबाबो पलिटिकेल रल टाइम बाउन्ड मोनसे समनि थाखाय जों प्ले खालामनो गोनां जादों आरो जायनि थाखाय जोङो ग्रेट एचिभमेन्टबो मोनदों आरो एबसुनि संबिधानाव लिरनाय दङ जे व्हाइन एन्ड इफ नेसेसारि एबसु आफादा पलिटिकेलि जोङो रल प्ले खालामनो हायो मा लेभेलसिम खालामगोन बोरै खालामगोन इट्स आप टु द डिसिसन अफ द माने केबिनेट डेलिगेट्स एन्ड एबसु माने एक्जिकिउटिभ बडि दा बेबायदि मोनसे धाराजों फैयै फैयै जोङो नुबाय जे 2003 सनाव सुक्ति जाबाय 5 सनाव गिबि इलेक्सन आरो थांनाय समावबो नुदों जे मोनसे पलिटिकेल पार्टि दायो आरो बे लिडारफोरनि गेजेराव गावस्रायो इउटिनि लेब दादों बेयाव नोङो माने इउबिनि लेब जोनोम जादों फारसेथिं नोङो बिपिपि बड'लेण्ड पिपल्स पार्टि दादों आरो बेयाव प्रग्रेसिभ गोदान माने आफाद गावस्रादों दा बेखायनो
बर'फोरा मोनसे समाव कंग्रेस बीजेपी एजीपी गुबुन गुबुन राष्ट्रीय आरो आन्चलिक दलाव दङमोन आरो मालाबा मालाबा बर'निनो आन्चलिक दल दानानै बर' हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज बा पलिटिकेल राइटनि थाखाय खामानि मावदों दा नोंथाङा जिखौ सोंदों जे 2005 नि उनाव जों नुबाय जे मोनसे ग्रुपआ पीस एग्रीमेन्टआव फैबाय आर्म्सनि एक्टिभिटिया जोब्बाय नो डाउट NDFB 2005 आव सीज फायार खालामदों केम्पआव थादों दा बेखायनो जोंनि उद्देश्यआ बेनोमोन जे मोनसे बयनिबो कनसेनसास मोनसे पलिटिकेल प्लेटफर्म बानायनानै BTC जिहेतु क्रिएट जाबाय बर' हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जौगानायनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जोंनि इयुथफोरनि एमप्लयमेन्टनि बाथ्रा बा इयुथफोरनि जौगानाय जोंनि एजुकेशनेल इन्स्टिट्यूशन गासै बिथिंखौ जोङो जुदि मावफुंनांगौब्ला पलिटिकेलि जों स्ट्रं जानांगोन पलिटिकेल डिसिसना जोंनियाव थानांगोन BPPF दानाय जाबाय बयनिबो समर्थनाव किन्तु उनाव BPPF आरो BPF गोदान आरो मोनसे जोनोम जानानै गावस्राबाय बिसोरनि सौग्रावलायनायावनो पलिटिकेल मार्डार प्राय 150 जनसो माने सुबुङा थैनो गोनां जाबाय सोरबा टीचार सोरबा पलिटिकेल एक्टिविस्ट सोरबा माने नोङो गुबुन गुबुन माने लेभेलाव खामानि मावग्रा फैयै फैयै बे सौग्रावलायनायनि गेजेराव बर' हारियाव बिराद गिदिर मोनसे पलिटिकेल डिभिजन जाबाय जानायनि उनाव अबा सारादु खुङो गामिनि मानसिफ्रा ज' जाया गामिनि मेल मिटिं लिङो खावसेया फैयो खावसेया फैया हाबा हुखायाव सोरबाया नुजायो सोरबाया नुजाया दा ससियेल जि इम्पेक्ट फैबाय इयुथफोरनि गेजेराव जि मोनसे डिभिजननि इम्पेक्ट फैबाय बे इम्पेक्टखौ दिनै जे बै BPPF निफ्राय BPF उननि समाव PCDR बिनि उनाव UPPL BPF मोननै जि पलिटिकेल फोर्स बर' हारिनि माने पलिटिकेल जि लाइफआव दैदेनगिरिफ्रा मोनसे प्लेटफर्मनिफ्रायनो ओंखारनाय आरो आन्डारस्टेन्डिंआबो मोनसे समाव जातीय संग्रामनि टाइमाव जातीय सत्ताखौ लानानै एक दिनैबो जि पलिटिकेल पार्टियाव थाया मानो बिथांमोना स्ल'गान होयो जोङो जातीय सत्ता जातीय राइट्सनि थाखाय जातीय सार्थनि थाखाय जों दाबो दङ होननानै किन्तु बुंनाय आरो मावनाय मालाबा जोङो फारागथिखौबो नुयो दा बेखायनो जोंनि आपिला बेनोमोन जे पलिटिकेल पावार क्षमतानि थाखाय नङा क्षमताखौ बबेबा दोनथ'नानै बिथिंनिफ्राय एसे आवगायबोयोबा बिथिंनिफ्राय एसे आवगायबोयोबा बबेबा बिन्दोआव जोङो ज' सावरायनानै मोनसे आन्डारस्टेन्डिंआव ग्रेटार एचिभमेन्टनि थाखाय जोङो जुदि स्मल एरिया पपुलेसना खम पलिटिकेलि जों मोनसे लेभेलाव फेक्टर किन्तु नेशनेल लेभेलाव जों दाबो बिराद गिदिर फेक्टर नङा खारन जों सासेल' MP देरहा होनो हायो 10 बोसोर गोमा जाबाय दा जोङो सासे मोनफिनबाय राज्य सभायाव सासे लोक सभायाव सासे बिराद गिदिर मोनसे फेक्टर जाफैनबाय दा सासेब्लाबो खारन भारतनि दानि पलिटिकेल सिनारिय'आ पार्लियामेन्टआव बियो माने समान समान मोनसे बेबधानाव दङ जदिव मेजरिटि लानानै सरकार सालायदों किन्तु बे माने डिफारेन्सआ खम आसामनि लेभेलाव मालाबा 8 जन 10 जन 12 जन जों MLA देरहा होदों मन्त्रि सासे सानै साथाम मोनदों बे लेभेलाव जोङो फेक्टर हिसाबै गिदिर काउन्सिलाव जों गावनो सरकार दानो हायो दा बेखौनो जोङो आपिल खालामदोंमोन बै जे जोंनि जि भायलेन्स जि पलिटिकेल जि थासारि बिदा फंबायनि गेजेराव बुथारलायनाय नांलायनाय जि मोनसे भायलेन्सनि पलिटिक्स जि मोनसे पावार पलिटिक्स बेखौ जोङो जातीय पलिटिक्स जातीय इन्टारेस्टआव हारिनि थाखाय जोङो खौसेथिखौ लानानै खामानि मावलांनो हायोबा मोजां जागोन बेखौनो साननानै 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सानाव आपिल खालामनाय जादोंमोन आरो बे आपिल खालामनायखौ मोननैबो आफाद प्रमद बर'नि दैदेननाय UPPL हान्जा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जा बिभिन्न लेयारनि दैदेनगिरिफ्रा माने बेखौ कनसिडार खालामनानै बे आपिलखौ रेसपन्ड खालामनानै इनिशिएटिभआबो जागायदोंमोन खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम गोबां खेब राउन्ड डिसकासन जादों पजिटिभ डिसकासन जादों किन्तु फैयै 2 मासनि उनाव जों नुफैबाय जे सिडलीनि जे बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनाव फिन आर्गुमेन्ट आरो एक्सट्रिम लेभेलनि पलिटिकेल कमेन्ट पलिटिकेल जि मोनसे माने खोथा बाथ्राफोरखौ बुंलायनानै दिनै बे मोनसे जि फ्रेम बानायदोंमोन बिराद खस्थ' खालामनायनि उनाव जे मोनसे बुजाबुजिनि मोनसे लामा जों खेवदोंमोन बियो दिनै जग्रबनानै थानाय बायदि जों नुदों जों निराशा जायाखै किन्तु बेबायदि खोथा बाथ्राफ्रा बाइ इलेक्सननि थाखाय मानो स्तब्ध जाखो बेखौसो लानानै गोसोआव दुखु नाङो नोंथाङा जिहेतु बुंदों जे नैबे समाव
राजखान्थियारि भाबै जे गोख्रों जानांगौ बेखिनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों दा बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव नोंथाङा बुंनो नागिरदों नामा जे दा BTR ओनसोलाव जाखिनि राजखान्थियारि बा राजखान्थि दोलोफोर दङ बे लोरबां जालांबाय नामा जायनि थाखायनो खौसेथिखौ नागिरनाय मोनसे बाथ्राखौ जिहेतु नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों लोरबां जाबाय नामा दा पलिटिक्सआ मोनसे मेजरिटिनि गेम नाम्बार गेम सरकार दानायनि खोथा फैयोब्ला बे जाबाय नाम्बारनि खोथा फैयो जायनिया नाम्बारा बारा बिनि मेजरिटि आरो लोरबां जानाय होनना बुङोब्ला जायनि नाम्बारा खम बेनो लोरबां जागोन दा बेयाव बे रेसाव पलिटिकेल जि रेस बेयाव रावबो जिरायनानै थाया रावबो नेनानै थाया जायफोरा हानजा खालामदों जोङो माहारि आफाद खालामदों फरायसा आफाद खालामदों जोंनि इउनिट जोंनि आनसलिक जोंनि डिस्ट्रिक्ट कलेज इउनिट बा नोङो इउनिभार्सिटि इउनिट बे स्ट्रेंदेन जायोब्लासो अर्गेनाइजेसना थिग थायोब्ला मेन पावारा थिग थायोब्ला एबसु होननाय आफादा मालाबाबो मेंनाय जिरायनायनि बाथ्रा गैया जि एजेन्डा लायामानो बे टाइमाव बे कमप्लिट जागोन आरो जोंनि स्पिडजों आसामाव थानाय नर्थ इस्टआव थानाय गुबुन फरायसा आफादफोरा मालाबाबो हाबोफेराखै बे खोथाखौ पाब्लिकलिबो स्वीकार खालामो जोंनि डिसिप्लिन जोंनि स्पिड जोंनि सिद्धान्त दा पलिटिकेल पार्टिनि बेलायावबो आंनि जि अबजारभेसन आं बेखौनो नुयो जे दिनै नेशनेल पार्टिफोरनि खोथायानो होन रिजनेल पार्टिफोरनि खोथायानो होन जे जाय माने दला संगठना मजबुत जाय दलनि रोदाया मजबुत आरो एक्टिभलि खामानि मावो 24 आवार खामानि मावो बिसोरो एक्टिभलि रिजाल्ट मोनदों मेजरिटिनिबो रिजाल्ट मोनदों आरो जायफोरा माने जिरायनानै थायो खोथा बाथ्रायावल' एक्टिभ एक्सनाव गैया बिसोरो माने लुजारबो जादों दा बेखायनो जोङो दिनै बेयाव 35 लाख BTRआव सारा आसामाव जोङो माने बेयाव गुबुन गुबुन हारि माहारिखौ लाफानानै 35 लाख आसाम नाङै बर'फोरनि जनसंख्याया जोङो हिसाब खालायोबा 22 निफ्राय 25 लाख सोरबा 30 लाख 40 लाख जि बुङा मानो एक्सुवेला बेखिनियानो सैथोआ बेखिनियानो दा बेखायनो जे जोंनि पलिटिकेल बेसआ बबेयाव बर'फोरनि पलिटिकेल बेसआ बड'लेण्डआव BTRआव दिनै कंग्रेसआनो जा AGP BJPआनो जा इन्डिपेन्डेन्सनि उनाव नैबे पलिटिकेल बेसनि बाहेरायाव थांनानै जोंनो मालाबाबो केन्डिडेटखौनो होफेराखै साफा सानै केन्डिडेट मालाबा होदों मालाबा देरहादों जेरै नोङो सथियाव देरहादोंमोन दुधनियाव दा देरहादों खिन्थु मालाबा जेनदोंबो दा बेखायनो जोंनि पलिटिकेल बेसआ बे आरो बिनिफ्रायनो जोङो आसामजों जुजिनांगोन भारतजों जुजिनांगोन लोगो जानानैबो जोङो जुजिनांगोन मालाबा जों अपोजिसनाव थानानै जुजिनांगोन दा बेखायनो जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय जे जों गावस्रा गावस्रि थायोब्ला जोंनियाव गेम खालामनो मोजां मोनो मोनसेखौ मालाबा लेंहरगोन मोनसेखौ गोजान खालायगोन मालाबा मोनसेखौ लेंहरगोन मालाबा मोनसेखौ गोजान खालायगोन बे माने फाल्ला सुनायनि मोनसे गेमाव बर' हारिया जाहाथे लुजार जाया दुरबल जाया पलिटिकेलि आरो बेखायनो पावारनि थाखाय जाहाथे रावबो बेबायदि माने सोरबाया माने सिगां सोरबाया उन बेबायदि थासारिखौ जों बुजिनानै आनसलिक दल सार्थ'आ बर' जातिनि सार्थ'आ जाबाय BTRखौ माने गभर्नेन्सखौ मोजां खालामनांगौ गुड गभर्नेन्स सान्ति सुक्तिनि उनाव एकर्ड इमप्लिमेन्टेसना मजबुत जानांगौ आरो गासै आसामाव भारतआव मुलुगाव थानाय बर'फोरखौ नैबे पलिटिकेल बेसनिफ्रायनो जोङो बिसोरनो न्याय आरो जास्टिस होनांगौ दा बेखायनो गावस्रा गावस्रि थायोब्ला जोंहा लुजारा दं दिनै जोङो मोजां एसेसमेन्ट खालायोबा खहा जानायनि हिसाब निकासाबो जथेस्थ एचिभमेन्टआ बहुद खिन्थु खहाबो जोंहा जादों दा बेखायनो बबेबा एंगोलाव जोंजोंनो जों बिदा फंबाय सानलायनानै मोनसे आन्डारस्टेन्डिंआव मोनसे प्लेटफर्माव जोङो फैनानै आवगायोब्ला एसे एरा धरा क्षमताखौ दोनथ'नानै बा पावार पलिटिक्सखौ दोनथ'नानै जोङो इउनिटिनि बा आन्डारस्टेन्डिंनि बे खोथाखौ जोङो प्रायरिटियाव लानानै सावलायोबा बे जायगा माने पावार बे अट'मेटिकेलि मोनसे सेपआव फैगौमोन नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेतु नैबे समाव सावरायनायनि आयदा बे आयदाया UPPL आरो BPFनि जे खौसेथिनि जे बाथ्रा बे सावरायनाया बाय इलेक्सननिफ्राय बा उफ्रा बिसायख'थिनिफ्राय नोंथाङा बुंनो एसे थाबथानाय बायदि नुदों होननानै बे समाव खावलायबावगोन नामा जे खौसेथि जानो थाखाय बाथ्रा बुंबावगोन नामा नोंथाङा पजिटिभ
माइन्डजों गुवार गोसो लानानै जुदि आवगायबोयोब्ला जों अलवेज वेलकाम किन्तु जि खोथाफोरखौ जों खोनानाङामोन जि खोथाफोरा दान्थे बिदान्थे जानाङामोन बे खोथाफोरा दिनै जेरैबायदि जालायबाय दा बिनि उनाव परिबेस परिस्थितियासो बुंगोन वी आर अलवेज पजिटिभ दा बेखायनो जाय हान्जाफोरा जि लेभेलाव दङ बिथांमोनासो थांखिखौ लानांगोन बिथांमोनासो रेसपन्सिबिलिटिखौ बियार खालामनांगोन दा बेखायनो पलिटिक्सनि नामाव पलिटिक्स जोङो मालाबाबो लुबैया पलिटिक्सआ जाहाथे जाति दानायनि थाखाय नेसन बिल्डिंनि थाखाय जायो आरो बड'फाया जि सिमां नुदोंमोन जे पलिटिकेल प्लेटफर्म बानायनानै पलिटिकेल लबि पलिसिनि गेजेरजों पलिटिकेल मबिलाइजेसननि गेजेरजों जोंनि आल्टिमेट थांखियाव जों सहैनो हायो नामा गणतान्त्रिक आन्दलन खालामबाय मास पिपोलनि रेभलिउसन हांगार स्ट्राइक रेल रक' हाइवे रक' जि खालामनांगौ खालामबाय 1135 जन एबसु आन्दलनाव मुंख्लं जाबाय BLT आन्दलनाव मुंख्लं जाबाय NDB आन्दलन 5000नि बारा शहीद जाबाय दा बेखायनो हाथियारनि आन्दलन गणतान्त्रिक आन्दलन होबथानाय रेलि गासिबो खालामजोबनायनि उनाव दिनै फाइनेलि जोंनियाव मोनसे क्षमता फैबाय बे क्षमताया जाबाय माने पलिटिकेल जोंनियाव मोनसे सेटआप एरेन्जमेन्ट आरो बे एरेन्जमेन्टखौनो बिथा खालामनानै जेरैबायदि माने नोङो तेलेंगाना जेरैबायदि नोङो तेलेंगाना दानायाव बयबो पलिटिकेल पार्टिया समर्थन होदों उत्तराखन्ड दानायाव झारखन्ड दानायाव छत्तीसगढ़ दानायाव बयबो समर्थन होदों फिउचार जोंनि मोननांगौ अधिकारफोरखौ मोनफुंनांगौनि थाखाय बे पलिटिकेल सेटआपखौ मजबुतै बाहायोब्लासो आल्टिमेटलि मोनफुंगोन आरो बिनि थाखाय जि हान्जायाव थाया मानो जातीय चेतनाखौ जाहाथे रावबो गारा जातीयताबादि चेतनाखौ जाहाथे रावबो गारा जोंनि आपिला बेसे नोंथांमोना मिथिगोन जिहेते 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जुथुमा बेखौ दतमायाव खुंफुंनो थाखाय नोंथांमोना जिहेते नैबे समाव जे बानजाय आफादबो दानाय जाबाय नोंथाङा दिनै बाइटनि गेजेरजों बुंथिदों जे हादरनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ हांख्रायनायनि बाथ्राखौ जिहेतु गाहाय आलासि महरै हांख्रायनाय बाथ्राखौ बुंथिदों थारैनो बेसेबां जाफुंसारगोन जों मोनसे प्लेनिंआव दङ आरो आं दहायनो बुंदों जे जोङो मालाबा थोंजोङै आरो मालाबा खेंसालियै जोङो गुबुन गुबुन मेथडजों जोंनि आल्टिमेट जायगायाव सौहैनांगौ आरो सौहैनांगौनि थाखाय दिनै बै समनि आन्दलनाबो दावहाया भारत सरकारजों नंखायामोन दाबिया भारत सरकारनियाव संबिधानिक मर्यादाखौ भारत सरकारासो होनो हायो आरो पार्लियामेन्टनि थ्रुयै होनो हायो बा सरकारनि बेबस्थानि गेजेरजों जोंनो न्याय आरो जास्टिसखौ जोंनो होनो हायो किन्तु जोंनि कनफ्लिक्टआ आसाम सरकार जेसेबां रुलिं फैदों बर' हारिनो मालाबा भाषाखौ जाबसिनदों मालाबा जोंखौ माने दमन खालामदों मालाबा जोंखौ धंस खालामनो नागिरदों बायदिसिना राहाजों आसामनि रुलिं गभर्नमेन्टफ्रा बै समनि जायफोर दङ बिसोरो जोंखौ दमन नीतिजों सोबख'नायजों गादबनायजों बर' हारिखौ धंस खालामनानै जोंखौ स्मेश खालामनो नागिरबोदों दा कनफ्लिक्टआ जिहेतु आसामजों दिनै बे कनफ्लिक्टआ एसे खमायबोबाय किन्तु दिनैबो मालाबा बिथांमोननि इसिङारि जि एजेन्डा बे एजेन्डाफ्रा हमदांलायनाय मोनसे पर्यायाव नुजायो आरो अफिसारफोरनि बेलायावबो मालाबा बिउरोक्रेसिनि गेजेराव नुजायो मालाबा पलिटिकेल पार्सननिफ्रायबो नुजायो दा बेखायनो जोङो मालाबाबो इजि लायाखै जोंहा बिथांमोनजों सुथुर गैया किन्तु जोंनि खहा जोंनि आबेग अनुभूतियाव जेला आघात होयो जों जेब्लाबो जों स्टेन्ड होबोदों दा बेखायनो भारत सरकारा गोदोबो जोंखौ अनदों दिनैबो अनदों किन्तु बे अननायनि बिनिमयखौ जोङो माबायदि आदाय खालामगोन आरो बे अननायाव स्पिड ब्रेकार हिसाबै आसाम सरकारा थांनाय समफोराव माने जोंखौ बादा होबोदों दा बेखायनो नैबे एकर्डखौ फाइनेलि माने टाइम बाउन्ड मावफुंनांगौनि थाखाय आरो सान्थि गायसननायनि उनाव बाखि जि जौगानायनि खामानिफोर दङ रायजो राजानि गोरिब गुन्द्रानि जिखिनि जेंना जेंसि दङ जोंनि इयुथ आपकामिं जेनेरेसन दिनै माने बेयाव एमप्लयमेन्टनि जि अपरचुनिटिसफोर मिनिमाम लेभेलाव सरकारि साख्रि ओंखारो दा BTR काउन्सिला 3rd ग्रेडनि थाखाय रिक्रुटमेन्टनि प्रसेस खालामदों 4th ग्रेडनि प्रसेस खालामदों पस्टआ 200 दङ किन्तु बेयाव माने थाउजेन्ड्स अफ केन्डिडेट
फारसेथिं नोङो टिचिं लेभेलाव जथेस्थ' साख्रि मोनलांबाय थेवबो आरोबाव दंबावो रिक्वायरमेन्टआ माने जोबा जेनेरेशन टु जेनेरेशन जिहेतु माने एकाडेमिक माने पास आउटआ जालांगासिनो दङ दा बेखायनो जोङो बेफोराव माखासे स्पेशेल इनिशिएटिभनि प्रयोजन दङ दा बेखायनो नैबे 57 जुथुमायाव दाख्लै दिल्लीनि बड'लेण्ड महोत्सवआव 15 नभेम्बराव प्रधानमन्त्रिया फैदों 16 नभेम्बराव गृहमन्त्रि नखर मन्त्रि बिथाङा फैनो होननानै कनसेन्ट होदोंमोन अफिसनिफ्राय बारम्बार जगाजग खालामदों जे गृहमन्त्रि बिथाङा नोंथांमोननि महोत्सवआव बाहागो लानो हास्थायदों आरो जोंबो वेलकाम खालामबाय किन्तु झारखन्ड आरो महाराष्ट्रनि बिसायख'थिनि डेट क्लेसिंनि थाखाय बिथाङा नुजाथिनो हायाखै दा बेखायनो जों सानदों जे महोत्सवआव बिथाङा जिहेतु फैनो हायाखिसै बिथांखौ जोङो नैबे जुथुमायाव फेब्रुवारि दाननि फार्स्ट उइकआव जोंनि कनफारेन्सनि अपेन सेसननि जेराव 2-3 लाख माने बाहागो लागोन पाब्लिकआ बिनि चिफ गेस्ट हिसाबै जोङो जुदि बिथांखौ मोनसे मर्यादा होयोब्ला थारैनो बिथाङा एकर्डनि जिखिनि रिमेनिं पार्ट दङ मोनसे दिशा होनानै टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ मावगोन आरो बेखिनि ग्रेटनेसखौ हारि हिसाबै जों वेलकाम खालामनो थाखाय रेडि दा बेनि थाखाय जों प्रक्रियाखौ आरम्भ खालामदों बिथाङा फाइनेलि कनसेन्टखौ माबायदि होगोन बा बे टाइमा बिथांनि थाखाय सुइटेबल जागोन ना जाया बे समासो जोंखौ मिथिहोसिगोन जिहेते नैबे बाजेट स्निथि जुदि बोसोरसालि जुथुमा बेवहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बडि फर्मेसन बेवहाय जानायनि बा जागोन बेवहाय नोंथाङा बे समाव फरायसा आफादनिफ्राय ओंखारनानै नोंथांखौ राजखान्थियारि फोथाराव नुनो मोनगोन नामा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि संबिजित थायो बे संबिजिताव रोखायै लिरनाय दङ जे जोंनि आन्चलिक जिल्ला कमिटि आरो जिखिनि इउनिभार्सिटि बा कलेज दङ इभेन जोंनि इउनिट कमिटि आरो मिरु आफादसिम 2 बोसोरनि उन बेयाव बिबान सोलायनाय जायो गोजाम आफादखौ सिमफायनाय जायो आरो गोदान आफाद दानाय जायो दा गोबां समाव जोंनि जिखिनि नेमखान्थि बायदि जोङो बेखौ कुनु बेयाव माने बेबायदि बेले बेजे लाखियाबासिनो जेरैबायदि नेम दङ बे नेमनि आधाराव बा संबिजिताव लिरनाय बायदि जि मोनसे खान्थि दङ बे खान्थिखौ फल' खालामनानै जोङो मावफुंबोदों आरो मोजाङैनो मावफुंसारदों किन्तु गुबुन गुबुन आफादनि बेलायाव जों नुयो जे माने बिथांमोना माने एनुवेल कनफारेन्सखौनो बोसोरबा बा 10 बोसोरजों खुङो बबावबा माने बिबान लानाय बिबान सोलायनायखौ लानानै भटिं सिस्टेम खालायो आरो जथेस्थ' केवास मोनसे बार्गेनिं सिस्टेम लबि सिस्टेम जालायलायनानै उनाव आफादनि मान मर्यादायानो बुलाय सुलाय जानाय थासारिसिम जों थांदों किन्तु दुलाराय बर' फरायसा आफादाव दखरा जिल्ला मिरु इउनिट नुगोन जे खोब कनजिनेल एटमस्फियाराव रायलायलायनानै जातिनि सार्थ जिहेतु बे मोनसे सेल्फलेस भलन्टारि सार्भिस बे बिबानफोरखौ होलायनाय जायो लालायनाय जायो आरो एखे रोखोमनि देग्लाय 2025आव आरो दा नैबे डिसेम्बर दानाव जायफोर आन्चलिक जिल्ला आरो इउनिटफ्रा माने कनफारेन्स खुंदों बयनियाबो टार्मिनेटिं एखे रोखोमैनो दुलाराय बर' फरायसा आफादनियाबो 2025आव टार्मिनेटिं 2023आव रौतायाव टार्मिनेटिं जादोंमोन बिनि सिगाङाव गहपुराव जादोंमोन दा नैबे टार्मिनेटिं सेसन आरो बेयाव जोंहा गोजाम आफादखौ सिमफायना गोदान आफाद दानाय जागोन जिल्ला आफादनिफ्राय मिरु आफादनिफ्राय जोङो मोनसे मोजां मजबुत कमिटि मोनगोन जातीय एजेन्डाखौ लानानै जों हाबा मावलांफिननायनि थाखाय आरोबाव समायखिरा लागोन दा नोंथाङा जिखौ इन्डिभिजुवेलि आंखौ सोंदों जे नैबे जुथुमानि उनाव मा जागोन दा बेखौ डेलिगेट हाउसआसो थिग खालायगोन जिल्ला आफादफ्रा थिग खालायगोन आरो आंनिफ्रायथ' बे मोनसे माने आर्नेस्ट आपिल आं सिगाङावबो आपिल होदों रौता जुथुमानि सिगाङावबो जे माने 2005निफ्राय एक्टिभलि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादाव सोलोंथाइ नेहाथारि बिनि उनाव आरो उदालगुरि जिल्लानि आफादगिरि बिनि उनाव आरो मिरु आफादाव भाइस प्रेसिडेन्ट बिनि उनाव आफादगिरि दा प्राय 20 इयार्स एक्टिभ माने बिबान हिसाबै आरो फरायसा समनिफ्राय गुबुन गुबुन लेयाराव आन्चलिकआव जिल्लायाव बा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बा ओरै माने गुवाहाटी डिस्ट्रिक्ट एबसुआव आङो खामानि मावबोदों दा बेखायनो जथेस्थ' गोलाव सम जाबाय एसे फरायसा आफाद हिसाबै बिनि मोनसे बैसोनिबो खोथा थायो जेनेरेसन यां जेनेरेसनखौ माने खाबु होनांगौ
आरो बयबो लिडारशिप लानांगौ जातिनि थाखाय बयबो लिडारशिप होनांगौ जिल्लायावनो जा मिरुआवनो जा दा बेखायनो बयनिबो थाखाय बे स्पेसफोरखौ जोङो जुदि रानलायनानै होयोबा लिडारशिप ग्र' खालामनो थाखाय जों खाबु मोनगोन आरो बेखायनो नैबे टार्मिनेटिं सेसनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि डेलिगेट हाउसआ थांखि लागोन आंनि एक्सप्रेसनखौ आं बुंगोन जे आं जथेस्थ' गोलाव जाबाय आंखौ बिदाय होनांगौ बे बाथ्राखौ आङो हाउसआव फोरमायगोन राजखान्थियारि फोथाराव नुगोन नामा जुदि बेवहाय बडि फरमेसनाव नोंथांखौ लाखियालासिनो जुदि दोनोब्ला थायोब्ला आलादा बाथ्रा नाथाय बारग'योब्ला नोंथाङा जुदि बारग'योब्ला राजखान्थियारि फोथाराव नुगोन नामा ना आंनियाथ' क्लियार काट आङो बेखौनो बुंदों जे आं हाउसआव आंनि जि माने बिथिं आंनि जि थासारि बे थासारिखौ आं फोरमायगोन आरो गोलाव सम जाबाय बयबो आर्नेस्टलि बिदाय होनांगौ गुबुन मोनसे जे गखांनायनि उनाव पलिटिकेल फिल्डआव नुगोन नामा जे नोंथाङा जेखौ कुइसन खालामदों बे बेलायाव आङो आंनि फिननाया ओरै जागोन जे दा आंनियाव बेबायदि पलिटिकेल जेबो इकुवेसन गैया आरो थांनाय समनि माखासे थासारिफोरखौ नुनानै पलिटिकेल जि मोनसे सिनारिय' आं दहायनो फोरमायबाय जे भायलेन्सनि पलिटिक्स क्षमता केन्द्रिक पलिटिक्स बिनि उनाव बिदा फंबायनि गेजेराव मिसट्रास्ट मिसआन्डारस्टेन्डिंनि जि पलिटिक्स बिराद मोनसे गाज्रि थासारिनिफ्राय जोंनि पलिटिकेल जार्निफ्रा जाबोदों बर'खौ डमिनेट खालामनानै सोबख'नानै माने रिजनेल आरो नेसनेल पार्टिनि पलिटिक्सआ माने 20-30 बोसोरनि सिगाङाव जादोंमोन बिनि उनाव बर'फ्रा पलिटिकेलि कनसियास जाबाय बर'फोरनिफ्रायबो 10-12 जन MLA देरहानाय मोनसे पर्याय जाबाय जोंहा गावनो मोनसे काउन्सिल मोनबाय 6 सिडुल मोनबाय दा एकर्डनि उनाव आरो 6 सिडुला मजबुत जाबावबाय दा पलिटिक्सआ एसे मोजां महराव फैबाय डेम'क्रेटिकेलि फ्रि एन्ड फेयार बयबो भटिं होनो हायो सिगाङावथ' बुथ केपचार रेगिं सोरखौबा टर्चार माने भायलेन्स गोबां माखासे माने आनफेयार मिन्सफ्रा जायोमोन दा पलिटिक्सआ एसे फ्रि एन्ड फेयार माने बयबो डेम'क्रेटिकेलि आरो मिडियायाबो माने रुलिंखौबो आरो अपोजिसनखौबो बुंनो हानाय मोनसे परिबेसा जायाखै नङा जाबाय दा बेखौ नायोब्ला बे दिगजों नायोब्ला पजिटिभखौ नुयो खिन्थु थांनाय समनि पलिटिक्सखौ नायोब्ला जथेस्थ' माने गाज्रि मोनसे डार्टि पलिटिक्स थेवबो दाबो बर' पलिटिक्सनि खोथाखौ बुङोब्ला जोङो जि लेभेलाव मार्जित भाषा मोनसे लेभेलाव डिबेट आर्गुमेन्टआ जायो कंग्रेस BJPनि गेजेराव नेसनेल लेभेलाव डिबेट आर्गुमेन्टआ जायो आसामनि लेभेलावबो जायो मोनसेया मोनसेनि डेभेलपमेन्टेल एजेन्डाखौ लानानै मोनसेया मोनसेखौ डाउन होयो बे मोनसे स्वाभाबिक परिबेस बियो डेम'क्रेसियाव थाखागोन गावबा गावनि एजेन्डाखौ लानानै थांगोन खिन्थु जोंनि बेलायाव जि मोनसे एक्सट्रिम पर्यायसिम दाबो जि मोनसे साननायफोरा दाबो सोलायाखै जि मोनसे बै जे भायलेन्सनि सिन्थायानो दाबो बबेबा नङा बबेबा लेभेलाव दङ बेखौ लानानै नायोब्ला आंनियाव बे फारसेथिं माने टटेलि माने आङो इन्टारेस्टखौनो माने बे लाइनाव आङो थांनायखौ आंनि बिबेगा थिना दा बियो निर्भर खालामगोन आंहा दिनैनि तारिखाव कुनु पलिटिकेल एजेन्डा गैया बा इन्ट्रेस्ट गैया बे निर्भर खालामगोन जे उननि समाव जायफोर आंनि वेल विजार जायफोर माने समाज सेवा खालामनाय हारिनि सेवा खालामनायनि थाखाय जायफोरा खामानि मावजानो लुबैयो बिनि सायाव निर्भर खालायगोन दा बेखायनो माहारियारि आफादाव दङ बिनि उनाव समाज आरो हारिनि खामानि मावनांगौ आफादाव थाब्लाबो आं हारि आरो समाजनि थाखाय सेवा खालामनाय खामानि मावगोन जातिनि खहा जानाय 1% आङो मालाबाबो खामानि मावनाय नङा आंनि बिबेगा थिनाय नङा दा एबसुनिफ्राय गलांनायनि उनावबो हारिनि आरो समाजनि सिबिनायनि सेवा खालामनो थाखाय खामानिया सोलिगोन दा बियो पलिटिक्सआव थानानै मावगोन ना गुबुन माने नन पलिटिकेल माने प्लेटफर्माव थानानै मावगोन बेखौ समा थिनगोन आरो बेयो बै वेल विजारफोरा जिखौ माने हास्थायो जिखौ लुबैयो बिनि सायाव निर्भर खालामगोन खिन्थु दिनैनि एज अन टुडे माने आंहा बेबायदि पलिटिकेल एजेन्डा लानानै इयुनाव माने खामानि मावनायनि आङो जेबो दासिमबो थिरांथा खालामाखै दा सम आरो थासारिखौ आङो नेगोन आरो बयनिबो अपिनियनखौ आं नेगोन नोंथांनिफ्राय सिगाङाव लाबोनांगौ नाथाय थेवब्लाबो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आथिखालाव जे रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि खामानि मावनायखौ माबायदि सोलिबाय दं
बेनि सायाव मिथिनो जोंहा मोननै गोख्रों मिशन दङ मोनसे मिशना जाबाय जे गुन गोनां सोलोंथाइनि जे मावथांखि फरायसा आफाद हिसाबै स्टुडेन्टनि एक्टिभिटिया जोंनि प्रायरिटि एक्टिभिटी बियो जोंनि माने न'खरनि खामानि होमवर्क आरो एक्सटार्नेलि बर' मिडियाम गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौ बर' फरायसा फरायसुलि गुबुन गुबुन मिडियामाव फरायनाय बिथांमोननि केरियार दानांगौ बिथांमोनखौ मटिभेसन होनांगौ काउन्सिलिं होनांगौ कम्पिटिटिभ आनजाद जायफोर UPSC APSC दङ आरो मेडिकेल इन्जिनियारिं आदार एलाइ जिखिनि कम्पिटिटिभ आनजाद बेफोराव जोंनि गथ' गथायफोरखौ लांनांगौ आरो बेखायनो जोङो क्लास 9 आरो 10 आव सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजाद खुंदों आरो माने मिशन क्वालिटी एडुकेशन बेखौ जों मुभमेन्टसिम लाबोनाय बे सोलोंथाइनि हाबा मावनायखौनो मोनसे जावरिखांनायसिम लाबोजासिम 2006 सननिफ्राय एडुकेशन इयार 7 सनाव क्वालिटी एडुकेशननि मिशन दिनैसिम बै 66 मेट्रिकनि फार्स्ट डिभिजन बर' मिडियामनि आरो दिनै 4000नि बारा बर' मिडियामाव फार्स्ट डिभिजन आसामनि सेबाया फोसावनाय आनजादाव टप 10 नि मासियाव जायगा आवग्रिनो हाजासिम बेयो परियालनि गार्जेननि नाजानाय फरायसा फरायसुलिनि माने फरायनाय नाजाथाबनाय नांथाबनाय आरो एबसुनि जि आपिल आरो एजेन्डा बे मिशन आरो भिजनाव साक्सेस जादों होननानै आं बुंनो सानो बे खामानिया कन्टिनिउआस सोलिगोन आरो बेयाव खुनु कारनाव जिरायनाय गैया कारन बर' हारिनि भबिष्यतखौ सोलोंथाइनि गेजेरजों मोजां आरो गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों दानांगौ गुबुन फारसेथिं समाज फोसाबनायनि जे खामानि जोंहा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज गोजोरथियारि समाज सोलायनाय आन्डार 13 स्पर्ट्सनि बेलायाव जोङो बिथांमोनखौ स्कप होनायनि थाखाय बड'फा FC दादों आन्डार 13 एक्टिभिटिनि गेजेरजों बे फुटबलाव जावरिखांनाय लाबोदों देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो माने हिन्जावसा गथ'फोरनि थाखायबो आन्डार 13 खुंदों बेबायदि नजिरबिहीन आरो बेखायनो नैबे ड्राग्स जि माने भयाबह बिराद गाज्रि थासारियाव दा जोंनि गेजेराव हाबनो हमदों ड्राग्स जानाय माने नोङो इन्जेक्सन लानाय ड्राग्स एडिक्शन जानाय जौ जुवा दायना दायनि माने चाइल्ड मेरिज हिउमेन ट्राफिकिं मानसि लांखानाय बे केम्पेना सोलिगासिनो मालाबा साइकेल रेलि मालाबा जोङो बाइक रेलि खालामदों मालाबा जोङो थाबायनानै हान्थिदों रायजो राजाफोरखौ जोङो सांग्रां खालामनानै रायजो राजाफोरनो खिन्थानाय जे माने दुनियानि परिबेस परिस्थितिया मा हादोरनि थासारि आरो माने दिनैनि माने परिस्थितिया मा बेखौ जोङो रायजो राजानो मिथिहोनांगौ जों सांग्रां जानांगौ आरो बर' हारि दानायनि थाखाय जों एजेन्डाखौ क्लियार खालामनांगौ दा बेखायनो आं सानो जे बेफोर हाबाफारिया जोंहा कन्टिनिउआसलि सोलिगोन आरो समाजखौ गोग्गो आरो गोथार खालामनायानो जोंनि प्लेनिं आरो पलिसिनि मोनसे प्रायरिटि नंगौ बिथाङानो जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्राय जोङो BTR गोजोन गोरोबथानि सायावबो गोबां बाथ्रा मिन्थिनो मोनबाय थामहिनबा NDB फोरनि जे जेंना बे जेंनानि सायावबो गोबां बाथ्रा बिथाङा बुंथिबाय आरो गुबुन फारसेजों गिदिरथार बर' हारिनि जे बड'लेण्ड महोत्सव गोदान दिल्लीयाव खुंनाय जे हाबाफारि बे हाबाफारिनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो बे समाव मोनथिबाय आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावनो थाखाय फैबाय थानाय समाव प्लेनिं खालामदों थामहिनबा बिथांखि लानानै खामानि मावबाय दं बेनि सायावबो बिथांनिफ्राय मोनथिबाय लोगोसेनो नोंथांमोना मोनथिखागौ दे सिगांनि सानाव जे बिथां दिपेन बर'आ खावलायनाय बायदि थामहिनबा बे समाव UPPL आरो BPF राजखान्थि हान्जा आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खौसे जानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनांगौ जे बिथांनि जे बाथ्रा बुंनाय बेनि सायावबो आथिखालाव माबायदि सोलिबाय दं बेनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो नोंथांमोननो मिथिहोबाय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव नोंथाङा जोंनो बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ जोंनो होबाय दान्दिसे बेनि थाखाय साबायखर बावबाय गोजोनथों खुलुमबाय